खुलुमबाय लोगोफोर आङो गसाइगाव कलेजाव दंफैयो जोंनि कलेजा बोसोरफ्रोमबो कलेज उइक खुंबोयै देग्लायबो बे 2025 मायथाइयावबो कलेज उइक खुंफुंदों दा दाखालिनिफ्रायनो बे कलेज उइकआ जागासिनो दं नाथाय दिनैहाय जोंहा गोबां कम्पिटिशनफोर दं जेरै कुइज कम्पिटिशन एक्जामपोल क्विज डिबेट कम्पिटिशन आरो गोबां खेलाफोर दं दा नोंथांमोना ओरै नायबा नुनो मोनो ओरै सिदेगैलाय दा बेजों जोंहा मा सोलिगासिनो दं क्रिकेट मेच सोलिगासिनो दं टिचार्सफोरजों इउनियन बडि आदामोनजों बेहाय जा क्रिकेट बादायलायनाय गेलेगासिनो दं दा बिनि उनाव मा जागोन टिएम सिङाव माबा माखासे कुइज कम्पिटिशन डिबेट कम्पिटिशन एबा बायदि कम्पिटिशन जालांगोन दा नोंथांमोना बेखौ नायलांबाय थानो गोसोबा नायलांबाय थादो आरो आंबो बे डिबेट कम्पिटिशनाव दा बाहागो लागोन नोंथांमोना जुदि नायलांनो गोसोबा दा नै लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन बेजों जोंनि सारमोनजों आरो इउनियन बडिनि मेम्बार्स आदामोनजों बेयाव क्रिकेट मेच जागासिनो दं दा नोंथांमोना बेखौ नायनो हागोन बेजों गोबां नायग्राफोर दं नायग्राफोर लोगोसे ओरै सारमोनहा जिरायनानै नायदों आरो गोबां आब'मोन आदामोन फंबायमोन नायदों लोगोसे जों बहा दं नोंथांमोना नायनो लुगैदों नामा नायदों जोङो बिल्डिंआवसो दं दै दा लोगोआ जोंना माखासे सं प्रेक्टिस खालामनो नागिरदों दा पार्टिसिपेट खालामनो दा नोंथांमोना माबायदि प्रेक्टिस खालामो नायलांबानो जाबाय दा लोगोआ प्रेक्टिस खालामसिगोन दे बुं फाग्ला फाग्ला मेगन बेलाय देलों सिख्ला नुबोलानो नोजोर नांनाय आवसाव बावसाव गोसो बेलाय जारौ जारौ सिख्ला नुबोलानो फाग्ला जानाय लोगोफोर नोंथांमोना नुबाय बेसेबां मोजां खनदों दा बिथाङा उइनार जानायनि चान्सखा स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दा माबायदि पारफरमेन्स खालामो नोंथांमोना नायबानो जाबाय जेरैबायदि थांनांगोन बिदि होखादो गिबियावनो आं खुलुमनायखौ नोंथांमोननि बयनिसिम जासिहरनाय जाबाय आंनि मुङा श्री निरुल बसुमतारी आङो BA सेकेन्ड सेमिस्टाराव फरायो डिपार्टमेन्ट अफ पलिटिकेल साइन्स आङो दा पर्दा मसनि जानानै बुंनो सानदों टपिकआनो जाहैबाय समाजारि बिजोङा आथिखालनि समाजखौ गुबुंले खालामबाय आं दानिया जागायसै लोगोफोर ससियेल मिडिया जोंखौ गोग्गो समाज दानायाव माब्लाबाबो हेफाजाब होआ जाय मानसिया ससियेल मिडिया सालायो बिथांमोननि गोसोआ बिरलाबाय थाग्रा जाबाय ससियेल मिडिया मोनसे थगायस्लासो गावखौनो गाव थगायनानै लाग्रा होननानै बुंजायो आच्छा मानो होननानै बुङोब्ला जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों थार फिननाय मोनगोन होननानै दा सान ससियेल मिडियानि गेजेरजों गोबांनो ब्लेकमेल भिडिअ बानाय नुयो जोङो जेरै नरेन्द्र मदिया बिस्रा बर' रावखौनो खननो रोङा माबा रायलायनो रोङा बर' मेथाइ खननायखौ सोदेरना होबाय सारायखौ हेलमेट हमगोन आङो नोंखौ मोनहाबोला बे मालाबा ससियेल मिडिया नामा आं आबैयावनो खोनानो मोन्दों आबैयाव नुबाय गोदो गोदाय ससियेल मिडिया माखौ होनो जेबो मिथियामोननो खालि लेखाल' फरायोमोननो मास्टारा माब्ला नट होयो बेखौल' नेबाय थायोमोननो दाथ' जों नुयो वाट्सएप फेसबुक इन्सटाग्राम गोबांनो भाइरेल बिथांमोना सानो वाट्सएप इन्सटाग्राम सालायग्राफोरनि बिथांमोननि गोसोआ सानो माब्ला भाइरेल भिडिअ नुबावगोन माब्ला भाइरेल भिडिअ हरबावगोन बिथांमोननि गोसोआ सानो ससियेल मिडिया सालायग्राफोरनिया दा जोङो नाय क'क्राझारनि हाबा जाखानाय हिन्जाव फिसा सानै गोनांखा उदालगुरिनि सानैजों बोरै दोनखालायखो बेफोर गासिबो ससियेल मिडियानि दारै जाजोबदों बिस्रा गथ'फोरा बुंबाय सेलेखा गलायनाय गाबलाबायबाय थाबाय बेफोर गासिबो ससियेल मिडियानि दारै जाजोबदों नहीं जाएगा गिबियावनो आंनि खुलुमनायखौ नोंथांमोननि बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय
आंनि मुङा श्री निपुन समाजारि फैगोन बेवहाय दैयावनिफ्राय फैबोला बेयावनो थांगोन जाय दैया सागरनिफ्राय बेयावनो बर' गोग्लैहैयो हाबा जों